खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स' दिनै भिडिअआ जाहैबाय 7 थारिख जाबाय दिनै दायो खेल बायदिसिना गेलेगोन आरोना गामियाव बिहामजो पार्टि बुरि पार्टि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ थ' नायदो नै मिथिं सालिसिम सफैबाय ओमफ्राय नै लोगोफोर आं दायो हाखुदाखु बिराद माने लेट जाबाय आरोना आं फैगौमानि फिथाखौ हास'खांबायमोन आरो दायो सिङाव बयबो हाजोबसिगोन रायजोफ्रा आरो मोनसे फिथा हास'बावनांगौ दङ बेखौ बेखेवसिगोन आरो नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोनहा साइड खांदे उनाव थाना लाय रावबो बे जरासे फारौआ अख्राङाव रावनिबो हेंथा गैयालासेनो बे जरासे फारौआ अख्राङाव बिरदावगोन बे जरासे फारौखौ खुनु सिमा बाजो बा जेबो सिगिंथिया जाहाथे दाजाथों गावनि फारनै गांखंखौ बाहायनानै अख्राङाव उदाङै बिरथिंथों आरो बे फारौआ जेरैबायदि बिरथिंगोन बेबायदिनो जोङो गामियारि जाहाथे बे गामियाव थांनानै थानाय उदां गोसोजों दायो माखासे हाबाफारिया जानानै थांखांबाय ओमफ्राय दायो दंफां फुलि गायनांगौ दंबावो बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो आं नायलांबाय थागोन दायो जोंना दंफां फुलि मोनसे गायना दोनसिगोन आरोना मन्दिरनि खाथियावनो माने दंफांखौ बे मोनसे नेरसोननि थाखाय गायना दोनबाय आरो फांनै गायगोन आफादगिरिफ्रा दायो नै गायबाय आरो मोनसे आरो बिथिं जाहैबाय सासे गायसिगोन आरो थ' नायलांबाय था लोगोफोर बिदिनो भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो
Mana hukar kena kayak gitu kok. Apa tadi mau itu? Ini ada hari mau apa ini? Nah, jangan begini tak sani begini begini. Jangan sekolainai dengan ini ya. Kita guna tabai. Jangan lain apa ni? Jangan apa kiri? Jangan saya arah aja. Kamera mana jangan profesional kamera artis. Boleh tak kai? Hello. Nay dayo ang beforehady niyong po nuferakaiman mane volleyball गेलेनाय बादायमुवाखौ माने खालामबाय आरो ना फिथाखौ हास'खांबाय जागायजेनबाय आरो ओमफ्राय दायो नैबेसिम स्टार्ट बेखौ माने खानानै खारगोन आरो बेखौ माने खेबसे गिदिंगोन आरो गलनो जायनि बेबायदि नियमखौ आं एबार फार्स्ट टाइम नुफेरदों आरो ना लोगोफोर सोरनावथ' बेबायदि नियम दंखायो ना मायो आंथ' बेखौ जेबो मिथिया नोंथांमोना जुदि नुदोंबा मिथिदोंबा आंनोबो खिन्थाहर बिदि दङ होननानै थ' आं दायो बेनो फार्स्ट टाइम आरो बिदिखौ नुनाया नैबे जोंनि पेन्डेलाव गासैखौबो जिरायफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय मानोना जोंहा दा नैबेहाय बिहामजो पार्टि खारनो नागिरदों लोगोफोर दायो नै नायदो 신호 가나와 신부에서 시공을 가난도 지구는 लोगोफोर माबायदि गोलोमदों आङो जि खारबाय मोनासै आङो 신호 가는데 넥스트
बेनि थाखायनो हरनो मोननाय नङा बै सासे Sudah
Bye.